गंसे मबाइलावनो नोंथाङाबो जोबोद गोरलैयै चेनेल आर्टखौ माबोरै बानायो रोंनो लुगैदों नामा? जुदि रोंनो लुगैदों अब्ला भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नाय। भिडिअखौ स्किप दा खालाम। खुलुमबाय, आंनि मुङा रमेन। टेक्निकल बड' इउट्युब चेनेलाव आं नोंथांखौ बरायबाय। दिनैनि भिडिअ आं नोंथांनो जोबोद गोरलैयै जोङो गंसे एन्ड्रइडआव चेनेल आर्टखौ माबोरै बानायनाय जायो बेनि गासैबो इम्परटेन्ट खोथाफोरखौ आङो सावरायनो नागिरदों। जायखौ मोनथिनायनि उनाव नोंथाङाबो जोबोद गोरलैयैनो चेनेल आर्टखौ प्रफेशनेलि बानायनो हानाय जागोन। चेनेल आर्टखौ बानायनो थाखाय आं बेवहाय मोनसे मबाइल सफ्टवेयर बाहायगोन। बे सफ्टवेयरनि मुङा जाहैबाय पिक्सआर्ट, जाय बाहायनो थाखाय जोबोद गोरलै आरो अलमोस्ट गासैबो इउटिउबार्सफोरा बे सफ्टवेयरखौ बाहायो। नाथाय जागायनायनि आगोल आं नोंथांनो मोनसे खोथा फोरमायनो नागिरो। नोंथाङा जुदि आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलनि सिङाव थानाय गोरजायै साबस्क्राइब सोदोबाव थुनानै नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनाव दाबायनानै हो, जाहाथे आंनि बे गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांनिसिम मोनहैबाय थायो। थ' फैदो लोगोफोर, जों नायदोनि बेखौ माबोरै बानायनाय जायो। गिबियावनो नोंथाङा पिक्सआर्टखौ खुलिनो नांगोन। नैबे मबाइलाव नुनायानो जाहैबाय पिक्सआर्ट। नोंथाङा जुदि पिक्सआर्ट मबाइल एप्लिकेशनखौ इनस्टल खालामनानै लायाखै अब्ला नोंथाङा प्ले स्ट'राव थांनानै बेखौ डाउनलड खालामनानै ला। अब्ला पिक्सआर्टखौ आं खुलिनो थाखाय बेयाव थुनानै होबाय। दानिया जोङो नैबे दाजाब सिम्बलाव थुनानै होगोन। मोनब्रै अपसननि मादाव नोंथाङा एडिट अपसनाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा नैबे चेनेल आर्ट टेमप्लेटखौ सिलेक्ट खालामगोन। नैबे चेनेल आर्ट टेमप्लेटखौ आं आंनि डिस्क्रिप्शनाव डाउनलड लिंकआव होनानै दोनदों। नोंथाङा बेखौ थांनानै डाउनलड खालामनानै लागोन। अब्ला बेखौ आं सिलेक्ट खालामबाय। अब्ला बियो पिक्सआर्टआव बेबायदिहाय गेंबाय। दानिया मोननैसो नोजोर होनो गोनां खोथाया जाहैबाय, नोंथाङा बेयाव खायसे सिनफोर नुनो मोनदों। बे नैबे सिननि गेजेरावनो जों जोंनि चेनेल आर्टखौ बानायगोन। बेनि बायजोआवहाय जों बेखौ बानाया। जेब्ला नोंथाङा बेखौ बायजोआव बानायगोन अब्ला नोंथांनि बे बायजोआव बानायनाय चेनेल आर्टआ दाननाय थांगोन। थ' बेखायनो नोंथाङा बेवहाय बि केयारफुल जा। गिबियावनो आंनो बेवहाय मा खालामगोन, कालार होगोन। दानिया नोंथाङा सिङाव खायसे अपसनफोर नुनो मोनदों। बे अपसनफोरखौ नोंथाङा स्लाइड स्क्रल खालामगोन। अब्ला बेनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन नैबे द्र अपसनखौ नुगोन। अब्ला द्र अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन। दानिया बेबायदि अपसन ओंखारबाय। बेनि मादाव नोंथाङा नैबे अपसनखौ ला। जेब्ला बे अपसनाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि कालारनि अपसन ओंखारगोन। नोंथाङा बेवहाय जायखिजाया मोनसे कालारखौ चुज खालामगोन। हमनानै लाबाय आं नैबे गोमो कालारखौ चुज खालामबाय। अब्ला बे गोमो कालारा जोंनिया नैबेयाव बेबायदि नुजाबाय। नैबे खनायाव थानाय अके सिम्बलाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा मा खालामगोन, दानिया नोंथाङा नैबे अपसन नुनो मोनदों। नैबे अपसनाव मा खालामगोन, थुनानै होगोन। दा बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन, नैबे स्कुवेर शेपनि आइकनाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा सिङाव नैबे मोननै अपसन नुनो मोनदों, फिल आरो स्ट्रक। बेनिनो नोंथाङा फिलाव थुना होगोन। बेबायदि सायख'खांना नोंथाङा नैबे सिंनि अकेआव थुनानै होगोन। थ' दानिया जों मा खालामगोन, बेवहाय मोनसे बेबायदिहाय द्र खालामनानै लागोन। अब्ला जों बेबायदि द्र खालामनानै लाबाय। दानिया जों बेखौ ग्रोबै मिलायनानै लानांगोन। अके, अब्ला आं बेबायदिहाय ग्रोबै मिलायना लाबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे आगदानि साथार खनायाव अके सिम्बल दङ, बेवहाय थुनानै होगोन। थ' दानिया जों नैबेयाव खायसे सोदोबफोर लिरगोन। सोदोब लिरनो थाखाय नोंथाङा गाहायाव थानाय अपसनफोरखौ बेबायदि स्क्रल खालामगोन। अब्ला नोंथाङा बेयाव मोनसे अपसन मोनगोन, बेनि मुङा जाबाय टेक्स्ट। बेयाव नोंथाङा थुनानै होगोन। दानिया नोंथाङा गिबियावनो मोनसे सोदोब लिरगोन, बेनि मुङा जाबाय वेलकाम। वेलकाम टु लिरगोन। बेनि उनाव नोंथाङा बेखौ अके थुना होगोन। थ' बेबायदि नुजाबाय। दानिया नोंथाङा गिबियावनो नोंथांनि चेनेल आर्टखौ अलपमान जुम इन खालामनानै लागोन। बेबायदि जुम इन खालामनानै लाबाय। दानिया नोंथाङा दानि बावै लिरनाय वेलकाम टु सोदोबखौ बेबायदि फिसा खालामगोन। एगेन नोंथाङा नोंथांनि चेनेल आर्टखौ जुम इन खालामनानै लागोन। बेनि उनाव नोंथाङा लिरनाय सोदोबखौ
सायाव बेबायदिहाय लाना थांगोन। नोंथाङा बेखौ जेसेबां गिदिर बा फिसा खालामनो गोसो खालामबानो जाबाय। अब्ला बेबायदि जाबाय। दानिया नोंथाङा बे सोदोबनि कालारबो होनो हायो। कालार होनो थाखाय नोंथाङा नैबे सिङाव कालार होनाय अपसनाव थुनानै होगोन। अब्ला बेवहाय खायसे कालारफोर नुजाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव कालार नुजानायफोरनि मादाव जायखिजाया मोनसेखौ होनो हागोन। हमनानै लाबाय आङो नैबे गोसोमखौ होबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे सायाव थानाय अके अपसनाव थुनानै होगोन। दानिया जों बेवहाय मोनसे बेबायदिनो टेक्स्ट लिरबावगोन। बेनि थाखाय जों सिंनि टेक्स्टआव थुगोन। दानिया आं बेवहाय आंनि चेनेलनि मुंखौ लिरगोन। बेनि उनाव नोंथाङा आगदाथिंजाय थानाय नैबे अके अपसनाव थुनानै होगोन। दानिया बे सोदोबखौ नोंथाङा फिसा खालामगोन। दहायनि बायदि नोंथाङा चेनेल आर्टखौ बेबायदि जुम इन खालामनानै लागोन। बेनि उनाव नोंथाङा बेखौ अलपमान मिलायगोन। बेखौ सायाव लाना थांनो हायो नोंथाङा। नोंथाङा बेखौ एसे फिसा खालामबावनो हायो। अलपमान गिदिर खालामबा खालामजायो। दानिया नोंथाङा बे सोदोबखौ कालार होनो हायो। कालार होनो थाखाय कालार अपसनाव थांगोन। अब्ला नोंथाङा बेवहाय खायसे कालारनि अपसनफोर नुनो मोनदों। आङो बेवहाय नैबेखौ चुज खालामगोन। अब्ला बेबायदिहाय जाबाय। दानिया आं मा खालामगोन अके थुनानै होगोन। दानिया आङो नैबेयाव खायसे सोदोबफोर लिरगोन। दानिया जोङो नैबे सिङाव थानाय अपसनफोरनि मादाव बेबायदि स्क्रल खालामगोन। स्क्रल खालामनानै नोंथाङा नैबे द्र अपसनाव थांगोन। बेयाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा एगेन नैबेयाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा बेवहाय गोरजा कालारखौ चुज खालामगोन। बेवहाय गोरजा कालार दङ। बेवहाय चुज खालामनो हायो नोंथाङा। बेनि उनाव नोंथाङा नैबे अके अपसनाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव थुगोन। बेनि उनाव नोंथाङा बे स्कुवेर अपसनखौ थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे फिल होननाय अपसनाव थुना होगोन। अके थुनानै होगोन। दानिया नोंथाङा नोंथांनि चेनेल आर्टखौ अलपमान जुम इन खालामनानै लागोन। दानिया बेवहाय नोंथाङा मोनसे रिबन बोगोन। दानिया नोंथाङा नैबे अके अपसनाव थुनानै होगोन। बेनि उनाव जों मा खालामगोन नैबे रिबन अपसनाव जोङो मोनसे सोदोब लिरगोन। बेनि मुंखौ साबस्क्राइब लिरगोन। दा बेवहाय लिरनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन सिङाव टेक्स्ट होननाय अपसनाव थांगोन। अब्ला बेवहाय आं थुनानै होबाय। बेनि उनाव नैबे सानि अके अपसनाव थुनानै होगोन। अब्ला बेबायदि जाबाय। दानिया जोङो बे सोदोबखौ बेबायदिहाय फिसा खालामगोन। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि चेनेल आर्टखौ बेबायदि जुम इन खालामनानै लागोन। बेबायदि जुम इन खालामखांनानै नोंथाङा दानिबो लिरनाय नैबे साबस्क्राइब सोदोबखौ बेवहाय मोजाङै फजमनानै होगोन। अब्ला बेबायदि फजमनानै होबाय। दानिया नोंथाङा नैबे सायाव थानाय अकेखौ थुनानै होगोन। अब्ला बेबायदि जाबाय। दानिया आं मा खालामगोन नैबे आगसिथिंजाय खायसे सोदोबफोर लिरबावगोन। थ' लिरनो थाखाय जों मा खालामगोन नैबे सिङाव थानाय टेक्स्ट अपसनाव थुनानै होगोन। थ' बेवहाय जों लिरगोन ट्रिक्स टिप्स टेक निउज आपडेट्स। नोंथाङा बेवहाय नोंथांनि गोसो बायदि जायखिजाया लिरनो हागोन। आं बेयाव बेखिनिखौ लिरगोन। दानिया नोंथाङा नैबे अपसनाव लेफ्ट लाइन अपसनाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे अके अपसनाव थुनानै होगोन। अब्ला बेबायदि नुजाबाय। दानिया जों बेखौ फिसा खालामनो नाजागोन। बेबायदि फिसा खालामबाय। गिबियावनो नोंथाङा नोंथांनि चेनेल आर्टखौ जुम इन खालामनानै लागोन। अब्ला बेबायदि जुम इन खालामनानै लाबाय। दानिया जों नैबे दानिबो लिरनायखौ जों आगसिथिं बेबायदि लांगोन। अब्ला बेबायदि आं फज'नानै होबाय। दानिया नोंथाङा बेखौ कालार होयोब्ला होजायो। कालार होनो थाखाय नोंथाङा नैबे कालार अपसनाव थांगोन। बेनि उनाव नोंथाङा बेवहाय नुजानाय कालार अपसनफोरनि मादाव जायखिजाया मोनसेखौ होगोन। हमनानै लाबाय आं नैबे गोजाखौ होबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे अके अपसनाव थुनानै होगोन। बेनि उनाव आं नैबे आगदाथिंजाय आंनि खायसे सावगारिफोर होगोन। थ' सावगारि होनो थाखाय नोंथाङा नैबे अपसनाव थांगोन। गाहायनि एड फट'सआव थांगोन। दानिया आङो आंनि मोनसे ट्रेन्सपारेन्ट फट' सायख'गोन। नैबे जाबाय आंनि ट्रेन्सपारेन्ट फट'। बे फट'खौ आङो बेबायदि क्लिक खालामनो हागोन। बेनि उनाव नैबे सायाव थानाय एड अपसनाव थुनानै होगोन।
अब्ला बेयो बेबायदिहाय नुजाबाय। दानिया आं बेखौ फिसा खालामगोन। बेबायदि फिसा खालामबाय। बेनिफ्राय बेखौ आङो बेबायदिहाय लाना थांगोन। आं बेखौ थरासा जुम इन खालामनानै लागोन। नाय, आंनि मोखाङा बे साइडखि नुजादों। आं बे मोखांखौ बे साइडखि खालामनो थाखाय आं मा खालामगोन, नैबेयाव हमनानै बेखौ बेबायदि बोना होबानो, बेबायदि बोना होब्लानो आंनि मोखांनि साइडआ उल्थायलांगोन। अब्ला बेबायदि खालामबाय आङो। बेबायदि खालामनानै एसएसआव दोनबाय आं। बेनि उनाव आं नैबे अके अपसनाव थुनानै होगोन। बेनि उनाव आं मा खालामगोन, नैबेयाव गेजेराव आंनि चेनेलनि आइकनखौ होगोन। होनो थाखाय बेवहाय एगेन एड फट' थुनानै होगोन। बेनि उनाव आंनि मोनसे ट्रेन्सपारेन्ट चेनेल आइकन दङ, बेखौ होगोन। नैबे जाबाय आंनि ट्रेन्सपारेन्ट चेनेल आइकन। बेखौ आङो बेबायदि सिलेक्ट खालामबाय। बेनि उनाव नैबे एडआव थुनानै होगोन। बेबायदि नुजाबाय। दानिया बेखौ फिसा खालामगोन आं, खालामनानै सिङाव लगायनो हागोन। नाथाय बेखौ गिबियावनो नोंथाङा नोंथांनि चेनेल आर्टखौ जुम इन खालामनानै लाग्रोगोन। बेबायदि जुम इन खालामनानै लाबाय। एगेन आं फिसा खालामबोबाय बेखौ। एगेन फिसा खालामबोबाय आङो। बेनि उनाव नोंथाङा नैबे अके अपसनाव थुनानै होगोन। दानिया आङो नैबेयाव खायसे सोदोबफोर लिरगोन। सोदोब लिरनो थाखाय आं नैबे टेक्स्ट अपसनाव थांबोबाय। दानिया आं बेवहाय लिरगोन keep watching, keep learning। बेनि उनाव नोंथाङा नैबे अके अपसनाव थुनानै होगोन। बेबायदि जाबाय। दानिया नोंथाङा बेखौ फिसा खालामना लागोन। नाथाय बेनि आगोल आगोल नोंथाङा मा खालामगोन, नोंथांनि चेनेल आर्टखौ अलपमान जुम इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथाङा दानि बय लिरनाय सोदोबखौ जोङो आगसिथिं लाना थांगोन। बेबायदि लाना थांबाय। एगेन अलपमान आं जुम इन खालामबाय। दानिया बेखौ आङो बेखिनियाव बेबायदिहाय दोनबाय। दानिया बेनि कालारखौ आं सोलायनो थाखाय कालार अपसनाव थांगोन। बेनि उनाव आं नैबे गोसोम कालारखौ क्लिक खालामनो हागोन। बेबायदि जाबाय। बेनि उनाव अके थुना होगोन। दानिया आं नैबेखिनि जायगायाव आं मोनसे सोदोब लिरबावगोन। बेनि थाखाय टेक्स्ट अपसनाव थुनानै होगोन। थुनानै होबाय। बेवहाय मोनसे लिरगोन आङो लेट्स थिंक डिफरेन्ट। अके थुनानै होगोन। बेनि उनाव आं बेखौ फिसा खालामगोन। दहायनि बादि जोङो चेनेल आर्टखौ अलपमान जुम इन खालामनानै लागोन। बेनि उनाव एगेन आं बेखौ फिसा खालामबावगोन। बेनि उनाव बेखौ आङो बेबायदि बिथिंजाय बोना लाना फैगोन। आं एसे फिसा खालामबावगोन बेखौ। बेसेबां खालामबाय। दानिया आं बेखौ कालार होगोन। कालार होनो थाखाय नैबे कालार अपसनाव थुनानै होबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे गोसोम कालारखौ बेखौ होगोन। बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन, नैबे सायाव अके अपसनाव थुनानै होगोन। अब्ला जोंनि चेनेल आर्टआ अलमस्ट कमप्लिट जाबाय। दानिया जों मा खालामगोन, बेखौ जोंनि मबाइलाव सेभ खालामनानै लागोन। सेभ खालामनो थाखाय नोंथाङा नैबे सायाव नुनाय तिर सिनाव बेबायदि थुनानै होगोन। अब्ला नोंथाङा बेबायदि अपसन मोनगोन। बेनि मादाव नोंथाङा नैबे गेलारि होननाय अपसनाव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला बेयो गेलारियाव सेभ जानानै थागोन। दानिया नोंथाङा बेखौ मा खालामगोन, केन्सेल खालामनो हाबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि इउटिउब चेनेलखौ खुलिनांगोन। बेनि उनाव जोङो दानि बैसो बानायनाय चेनेल आर्टखौ जोंनि इउटिउब चेनेलआव जों बेखौ आपल'ड खालामगोन। अब्ला आं इउटिउब चेनेलखौ खुलिनो नागिरबाय। अब्ला आंनि नैबे इउटिउब चेनेलाव आं लगइन जाबाय। दानिया आंनि नैबे चेनेल आइकनाव बेखौ थुनानै होगोन। अब्ला बेबायदि अपसन ओंखारबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे माइ चेनेलाव थांगोन। दानिया नोंथाङा नैबे साका बायदि नैबे फिसा मोनसे अपसनाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों आगदाथिंजाय केमेरा बायदि अपसन नुनो मोनदों। नोंथाङा बेवहाय बेखौ थुनानै होगोन। दानिया जों मा खालामगोन, दानि बैसो जों बानायनाय चेनेल आर्टखौ जोङो बेवहाय आपल'ड खालामगोन। बेनि थाखाय नोंथाङा नैबे सिङाव नुजानाय अपसन चुज फ्रम योर फट'सआव थुनानै होगोन।
अब्ला नैबे नुनो मोनदों नोंथाङा दानि बावैसो जों बानायनाय बेयो चेनेल आर्ट। आं बेखौ सिलेक्ट खालामगोन। बेनि उनाव नैबे साया थाराव पेन अप्शन नुदों बेवहाय थुनानै होगोन। दानिया जों मा खालामगोन बेखौ बेबायदिहाय नावमान बोनानै लाबगोन। बेबायदि बोनानै लाबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि चेनेल आर्टखौ बेबायदि फिसा खालामनानै होगोन आखाइजों। बेबायदि फिसा जाबाय। दानिया जों मा खालामगोन नैबे सायाव नुनाय सेभ होननाय अप्शनाव थुनानै होगोन। अब्ला नुनो मोनबाय नोंथाङा नैबे आंनि चेनेल आर्टआ बेवहाय आपल'ड जाबाय। आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आसा खालामो नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे रोंदों। आंनि भिडिअखौ लाइक खालामनानै नोंथाङा आंनि गोसोखौ थुलुंगा होनो हायो, जाहाथे आं बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननि थाखाय बानायबाय थानो हायो। बेनि अनगायैबो नोंथाङा जुदि आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब सोदोबाव थुनानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनाव दाबायनानै हो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसना नोंथांनिसिम मोनहैबाय थानो हायो। थ' लोगोफोर, उननि भिडिअ आं नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। हेभ ए नाइस डे।